Kucing dan semua deh. Program fैदों टाउनाव नै गेम गेलेदां दसे टाइम पास जाम्बासो दानबाय थायो गावनो आखाइसो गावनो बयबो सोंहरलायदो लोगोफोर कमेन्ट खालाम लाइक खालामहर आङो बिदि माबाखौ मोजां नुवा कमेन्ट नोंनि बिदि आखर खालामनायखौ आं जेबो सिनाया आं गिनो थस्लिनिसो फरायना हरनांगोन आं माबाखौ खालाम बेलेग खालाम बिदि खालाम आं गासै मानसिनि गिदिर खालामना